जयनिं जाफैदों, मा बुंगोन? गुबुन गुबुन बियाबाव जेरैबायदि जयनिं हाबाफारिया जागासिनो दङ, थिग बेबादिनो जोंनि जमदुवार बियाबाव थाद'नाय गैयै, बेवहाय खुनु मोनसे सानसेबो थाथ'नाय गैयाजासे रेस्टलेसलि जोङो जयनिं हाबाफारिखौ लानायजों लोगोसे मोनफ्रोमबो जायगायाव जोङो बेबादि हाबाफारिखौ लालांबाय थादों। आरो लोगोसेनो दिनै नोंथांमोना नुदों बे 2 नम्बर गलादाङि ओनसोलाव बेवहाय जोंनि बर' पार्टआथ' जोंनि सापर्टार जोबखा। दा बेयाव जों नुबाय जाय मुस्लिम बिदा फंबायफोर माखासे दङमोन, बिथांमोनाबो जोंनिनो 50%नि बारा दंखायो। नाथाय दिनै आरोबाव बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोर जाय सापर्टार दंमोन, बिथांमोनहा जोंनि दोलोआव फैनानै जयनिं जाफैदों। आरो जयनिं जानायनि खार'नानो बे मोनसेल'नो जे जोंनि ओनसोलाव जिहेथुके साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सान्थिखौ एबा गोजोननायखौ नागिरदोंमोन, आरो नैबे गोजोननाय एबा सान्थिखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे समनिफ्राय बिटिआरनि चिफ जादों आरो बिथाङा बेखौ सासन खालायदों, बे समनिफ्रायनो लानानै दिनैसिमहालागै जिहेथुके सान्थियाबो बिराज जाबाय। बेखौनो नोजोर बोनानै दिनै बयबो रायजो राजाफ्रा लोब लोबै जोंनि इउपिपिएल दोलोआव फैदों। दा जों मिजिंथिदों निस्सय जे रायजो राजाफ्रा जेखौ लुबैदोंमोन, बेखौ सानदोंमोन, बेखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि सरकार एबा प्रमद बर' बिथांनि सानसु आरो सानस्रिजों जे खामानि मावनाय, बेवहाय जोङो जाफुंसार होनो हादों। आरो लोगोसेयै जों बे खम समनि गेजेराव जोंनि सरकारा रायजोफोरनि उखैनाय गांनायखौ 100आव 100% हायाखैबाबो जोङो 80निफ्राय 90% जोङो सुफुंनो हादों। दा बेनिखायनो बिथांमोना दिनै फैदों। आरो लोगोसे जिखिनि माखासे फिसा फिसौ जेंनाफोर दङ, दिनै बिथांमोना बेखौ जेबो सानाजासे गोजोनखौ रासिनै हास्थायनानै बिथांमोना बे दोलोआव फैदों। आरो मिजिंथिदों, आङो दाखालिबो बुंदों जे जोंनि इउपिपिएल दोलोआ एबार हारसिङैनो जोङो मेजरिटि सिट लानानै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरोबाव खेबसे सरकारा जाबावगोन। आरो बिथांखौनो जिहेथुके जोंनि दोलो एबा साफ्रोमबो साननो गोरों रायजो राजा बिथांमोनहा खेबसेबाव आरोबाव चिफ जानानै लुबैदों। दा बेनिखायनो बिथाङा जे आरोबाव बिटिसिनि खेबसे आरो चिफ जाबावगोन बे रोखा जाबाय। बेवहाय गुबुना सोरबा सानब्लाबो बे मालाबाबो जानाय नंलिया। दा बेनिखायनो आं खावलायबावगोन रायजो राजाफोरखौ रावबो गोनो गोथो जानो नाङा, बयबो लैहोर लैहोर फै। इभेन जाय बिथांमोना दिनै बिपिएफजों लाफानानै गुबुन गुबुन दोलोआवहाय खामानि मावगासिनो दङ, बिथांमोनखौबो जों गुरै खावलायहरगोन, जोङो फै खौसेथियैनो जोङो इउपिपिएल दोलोआव थानानै बे बिटिआर ओनसोलखौ जों जौगाहोनि आरो सान्थिनि थाखाय लोगोसेनो खामानि मावनि। बेवहाय नोंथांमोना नुबाय जमदुवार समस्ति हिसाबै बेरेखा दोलोफ्रा बेवहाय फैदोंब्लाबो एबा बिथांमोना नाजादोंब्लाबो, नाथाय दिनैनि थारिखआवनो बिथांमोना जे फैलार जासिगोन बिथांमोना बेखौ हमदांनो हाबाय। दा बेनिखायनो जों सानो जमदुवार बियाबाव जोङो माने जोंजोंहाय कम्पिट खालामनो हानाय सोरबा गोख्रों बबेबा मोनसे दोलो दं होननानै जों बेखौ हमनानै लायाखै आथिखालाव। साबेसे जयनिं जाफैदों दिनै? दिनै जोंहा 4 नं जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय जारागुरि गलादांनि प्राइमारिनि सिङाव जोंहा 150निबो बारा सुबुंफ्रा दिनै जोंनि इउपिपिएलावहाय जयनिं जादों। आरो बिथांमोनहा बांसिनानो बिपिएफ दंमोन आरो जिएसपि दंमोन, कंग्रेस दंमोन, आरो फ्राय बेवहाय जोंनि माइनरिटि हिसाबै गामि दसेयैनो जोंनि इउपिपिएलाव हाबबाय। आरो बे जयनिं जानाया दिनैल' नङा, जोंहा जमदुवार ब्लक हिसाबै सानसे बा सानसे बेबादि मोनसे जयनिं हाबाफारि लागासिनो दङ। आरो बुंनो थाङोबा नोंथांमोना नुगासिनो दं जोंनि बिटिआर ओनसोलाव 40था समस्तियावबो दिनै जोंनि बिटिआरनि चिफ मानगेदेर प्रमद बर' सारनि जे दैदेननाय, बे दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै दिने दिने गुबुन गुबुन राजनिथि दोलोफोरखौ नागारनानै दिनै इउपिपिएलाव जबदान जादों। आरो बेखौनो फोरमायदों आङो, दिनै जोंहा मानगोनां प्रमद बर' सारनि जि दैदेननाय सान्थिजों लोगोसे मोनसे उन्नति जौगानायखौ लाबोनानै, जौगानायखौ नुनानै आरो सान्थिखौ नुनानै दिनै बेखौनो बे सरकारानो इउपिपिएलानो थाबाय थानांगौ होननानै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारानो चिफ थाबाय थानांगौ होननानै गोबां दोलोनि राजनिथिफ्रा दिनै नागारनानै इउपिपिएलाव जबदान जादों। आरो बुंनो थाङोबा दिनै जमदार हिसाबै गुबुन गुबुन राजनिथियाव थानाय बिथांमोनहा दिनै नागारनानै बांग्रिंफोर मावनाय बादि दिनै ग्लोब ग्लोब दिनै जोंनि इउपिपिएल राजनिथि दोलोआव हाबगासिनो दङ। आरो बेखौनो फोरमायो फैबाय थानाय नैबे जे 2025नि जे इलेक्सन बिटिसि इलेक्सन, बाव जमदार समस्ति हिसाबै देरहागोना रोखा होननानै जोङो दिनैनि दिनाव फोरमायनो हायो।